Apple को प्रिफेर खालामो मोस्टली मानसिफोरा बेफोरनि थाखाय आरोना iPhone 15 Pro Max नि गोबाङा खोनागासिनो दायो नोंथांमोना थ' दायो आं नोंथांमोननो माखासे बर' राव इनफरमेशन होगोन गोबाङा iPhone होनब्ला बेलेग जायोना सगानो आरो नैबेखौ वाटार टेस्ट खालामबावगोन आङो दिनै नैबेयावहाय आं दायो दंफैयो बेंगलाव फैनायनि मेन थांखियानो जाहैबाय माखासे इनफरमेशन कालेक्ट खालामगोन बर'फोरनि आरो लोगोसे एयारफोर्स साइडजों दंफैयो आङो दा iPhone 15 बा 15 Pro Max आव मा चेन्जेस फैखो आं नोंथांमोननो खिथागोन निउलि जाय फैदों एक्चुअली कास्ट खालामनानै 14 Pro Max आरो 15 Pro Max बारा डिफरेन्स गैया डिफरेन्सआ बेनो एबारनिफ्राय C टाइपबो मोनदेरनो हासिगोन चार्जारावहाय आरो लोगोसे केमेराया सिगां 14 Pro Max आवहाय जेरै 48 मेगापिक्सेल मोनदोंमोन 48 मेगापिक्सेल ओमफ्राय टेलिफट' आरो आल्ट्रा वाइडआबो 12 आनो थागोन खिन्थु मोननैसो आपग्रेड दंदेरो बहाय दाना टेलिफट'आ 5x सिम जुम खालामबावनो हासिगोन मेन केमेरायाथ' 14 Pro Max आ जेरै बिदिनो 48 मेगापिक्सेलानो फ्रन्ट केमेरायाबो 14 Pro Max आ जेरैमोन 12 मेगापिक्सेल बेबो 12 मेगापिक्सेल सेम थागोन बेटारियावहाय एसे स्लाइट चेन्ज नुनो मोनदों बे जाहैबाय एसे बारा एमएएच खालामनानै होबाय लोगोसे मेजर डिफारेन्सआ जाहैबाय आरो मोनसे बावा नैबे बाटना बे चेन्ज जाबाय दाना बे टाचआवनो जासै आरोना सिगांना ओरै जोङो चेन्ज खालामनांगौमोन मडखौहाय आरो माखासे मानि चेन्जेस इसिबांबो चेन्जेस गैला बहाय जोंहा चिपसेटआ एसेबाबो आपग्रेड जाबाय जाय पावार एन्ड फांसननि थाखाय पारफरमेन्सनि थाखाय जोङो 14 Pro Max आवहाय मोनोमोन ए बाय'निक 16 ए बाय'निकमोन दा आपग्रेड जानानै 17 Pro जाफैबाय आरोना जोंनि चिपसेटआ थ' बेनो एप्पलनि पारफरमेन्सआ गोबांथार मेजर डिफारेन्स गैयाबाबो गोबाङा एप्पलखौ मानो थाखाय बायो होनब्ला मेनलि प्राइभेसि सिकिउरिटि प्राइभेसिया ओरैबायदि जायो नों माबा मोनसे एप्सफोर डाउनलड खालामनोब्लाबो बियो टटेलि सिकिउर्ड बेखौ नों पासवर्ड होआबा डाउनलड खालामनो हाया थ' बेबायदि आरोना नों पेमेन्टनि बेलायावनो होन जेरावबो सिकिउर्ड नोङो ट्रेकिं सिस्टेमावनो नोंखौ ट्रेक खालामनो हागोन ना हाया बा बे अपसनखौ अन दोननो ना अफ दोननो लकेशनफोर सार्भिसफोरखौबो नों ट्रेकिं खालामनो हाथाव खालामनो ना खालामा बेबायदि सोब खालामनानै दोननो हायो एप्पलआव बेखायनो गोबां मानसिया एप्पलखौहाय माने नाजावनानै लानो लुबैयो आरोना गोबांनो नाथाय देग्लायनिया प्राइसआ एसेबाबो चेन्जेस जाबाय आं प्र' मेक्सनिखौनो बुंसै हाइ लेभेलनिखौ 1,59,999 माने अलमस्ट 60,000 1,60,000 निफ्राय जागायनानै 256 GB एबारनिया 128 GB खौहाय बोखारबाय प्र' मेक्सआवहाय डाइरेक्ट 256 GB बिनिफ्रायहाय 1 टेराबाइट सिम 1 TB सिम दङ लगभग थाइसेल' खम आरोना 1 TB सिम बा 2 लाख जानो थाइसे खमाव जायफ्रा 1 TB लायो आरो जायफ्रा एप्पल फन लायो मोस्टलि एप्पलआवहाय मोनसे प्रब्लेम थायो जायफ्रा इउज खालामबाय थागोन बिसोरो मिथिगोन बे जाहैबाय सिस्टेम डेटाया ओरैबायदि बुस्थु जों एन्ड्रइडफोरावहाय जे जोङो जांक फाइलफोर इउज खालामनाय बे जमा जानानै थायोब्ला जोङो क्लियार आउट खालामनो हायो स्केन खालामनो हायो नाथाय एप्पलआवहाय ओरैबायदि बुस्थु नोंनि मेसेज फैनाय मानाय दानोब्लाबो बै सिस्टेम डेटायाव जमा जाहैनानै थाबाय थायो नों उनावहाय बे बुंहैयोब्ला नों स्टरेजआव भिडिअ बायदिसिना दोनाब्लाबो बे बुङोब्ला नोङो फनखौहाय नोङो रेस्ट'र खालामखानांखागोन देयर इज नो अप्शन बेखायनो जेसेबां हायो एप्पलखौहाय मानसिफ्रा बुरजा स्टरेजनिखौ लायो आरोना आरो एबारनिया मेजर चेन्जेसआव मोनसेबाव 14 Pro Max आवहाय जोंहा 6 GB रेममोन एबारनिफ्राय 8 GB रेम मोननो हागोन जोङो 14 Pro Max आवहाय आरो जोंहा बे टाइटानियामनिफ्राय बानायजानाय एबारनिफ्राय बेक साइडनिया सिगांनिया ग्लासमोन थ' बेबायदि आरोना इसिबां मेजर चेन्जेस गैया जोङो गोबां नुखाबाय हिन्दी चेनेलफ्रावबो एप्पलआ जुदि गाव गोसो जायोब्ला कम्पानिया दानो जेरैहाय एन्ड्रइड फनफ्राव मोननो हासै जोङो 102 मेगापिक्सेल 200 मेगापिक्सेल बेफोरबायदि केमेरा नाथाय एप्पलआबो गोसो जायोब्ला दानो 200-300 मेगापिक्सेलबो बानायनो हायो बिसोरनाव अलरेडि दंजोबखायो बेफोरो बिसोरनि मा इयाराव माबायदि बानायगोन थ' बिसोर मानो डाइरेक्ट बानाया होनोब्ला बिजनेस ना एसेल' चेन्जेस खालामलायबाय देग्लायहाय आरो 10,000 मर जालायबाय प्र' मेक्स माने मडेल लायै मडेल सेमोन बेसेबां दाममोन बिनि आरो 10,000 बारा जालायबाय आरो खालमासि मा फैबावगोन एबारनिया
बे चिपसेटआबो सोलायबावसिगोन देग्लाय 17 फैबाय नालाय खालमासि 18 10,000 एसे बारायबावलायसिगोन बेबायदि आरोना एप्पलआ एक्चुअलि जोंखौहाय बुंनो थाङोब्ला गोबां समावहाय उल्लुबो बानायनाय बायदि जागासिनो दङ प्राइसआ हाई बुखोबाय थाबाय एसेल' डिफारेन्स चेन्ज खालामनानै होगोन खिन्थु बेनोसै आरोना एप्पलखौ गोबाङा मानो लानो सानो होनोब्ला आं दहाय बुंखाबाय मेजरलि बे जाहैबाय जा सिकिउरिटि सिस्टेम आरो वाटारप्रुफआवहाय गोबां मोजां भिडिअफोर नोङो आन्डार वाटार शुट खालामनोबाबो मानोबो प्रब्लेम गैया आरोना आजिखालि ओरैबायदि हाई क्वालिटि जालांबाय आं देखायबावनो सानो नाथाय एप्पलखौ प्रिफेयार खालामो मोस्टलि मानसिफोरा बेफोरनि थाखाय आरोना थ' आन्डार वाटार नोङो इजिलि फांसन जाबाय थागोन भिडिअ लानो हागोन जेबो प्रब्लेम गैया बेनि थाखाय मानसिफोरा मोस्टलि एप्पलखौहाय प्रिफेयार खालामो थ' नोंथांमोना नुनो मोनबाय भिडिअआ बेखिनियानो आं बारा गोबाव खालामला मोनसे चेनेलावहाय आङो बेंगलावहाय वेस्ट बेंगलाव बर'फ्रा बोरै गोबाङा सिगां खोनाबायदां एसे एनै जारिमिन मस्ट सिनियर सानैसो दं होननाय खोनादों बिसिनिफ्राय कालेक्ट खालामनानै नोंथांमोनजों शेयार खालामनो नाजागोन थ' एप्पलनि बागै आं एसेबो फोरमायबाय मेजर चेन्जेस गैया एबारनि 15 प्र मेक्स बा 15आवहाय जायफ्रा सिगां 14 प्र मेक्स सालायदोंमोन दानि 15आव अनलि 15 फोरावहाय बे चिपसेटआ 16आनो थागोन आरोना बेफोरबायदि बेटारिया एसे आपग्रेड जाबाय C टाइप पर्ट मोननो हाबाय जोङो चार्जारनियाव थ' बेखिनियानो बारा गोबाव खालामला थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल